सावन दाननि माइ आबाद फोथाराव जाहारबारि गामिनि रायजो राजाफ्रा गायनाय फुनायाव मुखुब। सुथुर आंगो रंजा बाजा सुथुर आंगो रंजा बाजा थिं थिं सान्दुंनि दुंखावनायखौ नेवसिनानै खौसेयै माइ गायदों जाहारबारि गामिनि रायजो राजाफ्रा। गोदान मुगानि जों आबादारि सुथुर आंगो रंजा बाजा हौवा हिन्जाव ओंखारनानै गामिनि रायजोनि हायाव माइ गायदों गामिनि रायजो राजाफ्रा। आबादथिलिया बयबो आबादथिलिया गोदान मुगानि जों आबादारि माइ आबाद मावनाया बर'फोरनि मोनसे हारिमु। बांसिन गामियारि बर'फोरानो नखर संसार दैदेननायखौ आबाद मावनायनि सायावनो सोनारो। बेबायदिनो क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय दरसे सोदोमस्रि गोनां जाहारबारि गामि। बे जाहारबारि गामिया ओनसोलनि दरसे गोजामसिन जारिमिनारि गामि। बे गामियाव गोदो गोदायनिफ्रायनो मावै दाङै गायै फुयै रंजा खुसियै गोरोबलायनानै रायजो जाबोदों गामिनि सुबुंफ्रा। बेबायदिनो दैज्लां बोथोर सौफैनाय लोगो लोगो बोसोरसे जानायनि आदार बुथुमनो थाखाय गामिनि बयबो माइ आबाद फोथाराव गायनाय फुनायाव मुखुब जायो। बोथोरजों खाब जाहोनानै गावबा गाव नखरनि हायाव माइ गायनाय फुनायाव सासेया गुबुन सासेखौ हेफाजाब होलायनानै खौसे आबाद हारिमुखौ फोथांनानै लाखिबोनायजों लोगोसे गामिनि खौसेथिखौ गोख्रोङै लाखिबोदों आरो इयुन जोलैखौ आबाद मावनायनि फारसे थुलुंगा होबोदों। गोदान मुगानि जों आबादारि बेबायदिनो जाहारबारि गामिया रायजोनि मुङै 40 बिगा आबाद मावग्रा हा दं। बोसोरफ्रोमबो बे हायाव रायजोयैनो ओंखारनानै माइ आबाद मावो। सिगां बोसोरनि बायदि देग्लायबो गाव गावनि न'नि माइ गायखांनायनि उनाव रायजोनि आबाद मावग्रा हायाव गामिनि गासै हौवा हिन्जाव रायजो राजाफ्रा खौसेयै ओंखारनानै माइ गायनायनि मोनसे समायना थासारिखौ नुनो मोन्दों। बे समाव जाहारबारि गामिनि गावबुरा सिलाराय बसुमतारिया बड'सानि गेजेरजों गामिनि सुबुंफ्रा खौसेयै आबाद मावनायनि सोमोन्दै मा फोरमायखो खोनासंदो। सुथुर आंगो रंजा बाजा 54 घर दङ, 54 घर दङ। दा बे 54 घरनिफ्राय न'खराव हौवा सासे हिन्जाव सासे जों ओंखारनानै दाख्लैनिफ्रायनो मावदों। दाख्लैनिफ्राय हालेवनानै खोथिया फुबाय, खोथिया देरनानै नै दा गायनाय फुनाय सम जाबाय। दा मैया सानसे जोङो गासै न'खरनिफ्राय सासे हिन्जावफोर ओंखारनानै खोथियाखौ गासै फुखांजोब्बाय। आरो दिनै हिन्जाव सासे हौवा सासे न'खरफ्रोमबोनिफ्राय ओंखारनानै जों दिनै दहाय फुंनिफ्रायनो गायनाय हाबाफारिखौ लादों आरो। दा दिनै बे 40 बिगा हाखौ जों दिनै सानसेनि गेजेरावनो जों गायखांजोबनो हानोसैयानो, नै हाबायखौनो बुंदो। जों बेबायदिनो बोसोरफ्रामबो जों बिदिनो गायो आरो जोंना थांखिया बेनो, जोंना बे हाखौ ओरैनो दोनस्लायस्लाय जों गामियाव जा फुजि सोरजिनाय, जोङो गामियावनो जों बाख्रि लुनानै दङ। जों बोसोरफ्रामबो बिदिनो गायनानै मोनो। बोसोराव जों खमैबाबो 200 मनसो जों माइ दिरुननाय जायो। बे 200 मन माइखौ जोङो माखासेखौ जोङो सोरबा हावलादफोर देराफोर लांनो गोनां जायोबा बेखौ देरा हिसाबै हरनाय जायो, सुद हिसाबै। माने थिंसेयाव माने 1.5 थिं बे हिसाबै जों सुद हिसाबै हरनाय जायो आरो। ओमफ्राय बेजोंनो जों एरहोबोगासिनो दङ। आरो जोङो ओरैबायदि मोनसे
जोंहा दंबावो दमासि बैसागुआव सोरनिबा न'खरफ्राव एसे जानो लोंनो उसुबिदाफ्राबो जाहाथे जेबो दमासि बैसागु फालिनायाव उसुबिदा दाजाथों बयबो बेदर दरसे बायनानै जानो हाथों दमासि बैसागुनि फोरबोखौ बयबो फालिनो हाथों गरिब दुखि समानैनो फालिनो हाथों बे हिसाबै जोङो न'खरफ्रामबो फ्रि हिसाबै जोङो थिंबाखौ फ्रि हिसाबै राननानै हरनाय जायो न'खरसेयाव जोंनि रायजोनि बाख्रिनिफ्रायनो आरो न'खरसेयाव थिंबा एखमबा बोसोराव सयथिं माने देर मनसो माइखौ जोङो फ्रि राननानै हरनाय जायो आरो दमासि आरो बैसागु बोथोराव दा जाहाथे दमासि बैसागु फोरबोखौ गैयैफ्राबो जाहाथे समानै फालिफानो हायो बे थांखिखौ लानानै जों फ्रि राननानै हरनाय जायो जोंबो गरसे फैसा दाम लानाय जाया बेबायदि आरो बेजोंनो जोङो बे माइखौ गायनानै फाननानै जों जा रां खामायो बेखौ रायजोनि खामानियावनो बाहायो जों गय गायदों दा 4 बिगा गय गायबाय गय बागान आरो बिदिनो एसे एनै सोरबा हाबा हुखाफोर जायोबा जों बाहाय एसे एनै माबायो मददफोर हरो रायजोनिफ्रायनो मदद हरो आरो सोरबा लोमजा साजा जायोबा जों बाहाय मदद हरो बिथांमोननो मदद हरो आरो मानिबाफोर सोरबा फरायनाय मानायफोर गरिब न'खरनिफ्राय एकदम उसुबिदाफोर जाथारदोंबा जोंनि रायजोनि फुजिनिफ्राय जों बेखौ एसे मदद हरनाय जायो जों बे हिसाबैनो जों माइ गायनानै हक बा आबाद मावनानै हक जेखि जाया आबाद मावा माने जोङो माने जों फुजिखौ फेहेरनाय जोंना थांखिया आरो बे हाफ्रा ओरैनो दाथाराथों आरो बेजों लोगोसे जोंनि हाबा मावनाय हुदा बा मा होनो बेखौ खामानि मावनाय हुदा बा खामानिनि कालसार बेखौ जोंनि जाहारबारि गामिनि उन्दैफ्रा सोलोंथों बयबो सोलोंथों खामानि मावनाय हुदाखौ आबाद मावनाय बे खामानि मावनाय बेफोर हुदाखौ जाहाथे जोंनि दा इयुन जोलैनि गथ'फ्रा सोलोंथों आरो थुलुंगाखांनाय मोनथों बे हिसाबै जों बोराइ बेन्थ' जयै ओंखारनानै बे खामानि मावनाय हुदाखौ जों नागारा जों बोसोरफ्रोमबो मावबोबाय थानाय जायो आरो जों मावबोबाय थादों आरो मावलांबाय थागोन बिदिनो जोंनि रायजोनि सम्पतिखौ जों बिदिनो फेहेरलांबाय थागोन आरो बेजोंनो नुबाय जों दा खाथियाव जोंहा दाख्लै थांनाय बैसागावसो मन्दिर गोदान बेखेवदों बेखौबो जों रायजोनि फुजिजोंनो जों रायजोआनो खस्थ' खालामनानै मावलायनानै जों बे मन्दिरखौबो जों दाख्लैसो लुखांनानै थांनाय बैसागाव बेखौ अपेनिं खालामनो हाबाय आरो बिदिनो जोंहा जोंनि बे जाहारबारि गामियाव मा मावनांगौ मोनसे बे गामिया मोनसे जाहाथे आदर्श गोनां गामि मोनसे सोदोमस्रि गोनां गामि बेबादि जों गामिखौ सोरजिनो हायो बे थांखिखौ लानानै जों बेबादि खामानिखौ जों बोसोरफ्रामबो मावनाय जायो आरो मावबोबाय थागोन मावलांबाय थागोन इयुनाव दे होमबा गोजोननाय थाबाय दा बे गामिनि मानगोनां गावबुरा बिथाङा बे दुब्लियावहाय माइ गायनायनि सोमोन्दै गोबांथारैहाय बिबुंथि होनायनि थाखाय दा बे समाव दिनैनि भिडिअखौ एसेबां फोजोबनाय जाबाय।